न'नियावसो सोंनांगोनलै बिसोरसो जागा मोजां मोजां। आरे आंनाव आइफन दंना आइफनाव नुदों आं बेनिखायनो आइफन लानांगौ आइफन। हेद इदिबा आंबो लानांसिगोन होमबा आइफन। र' होमबा आं फन खालामनि। फन खालामबाय नै हेल' थांबाय नों Tuh mari tuh. Kan ya? हाय नोंसोर दासो फैबाय थादों बेयाव दा आंखौ मैदेरा होसोबा नों मा खालामगोन साना? मैदेरखौ आंनि लेब्रा आखाइनि खामानि बिसोरो आं फिसायाव उन्दैयावनो एकदमबारे मैदेरजोंनो गेलेना देरबोनाय खोना आं थानो सिन्था खालामनालै माबा नुदोंना? Ayo maibas dukun. Mudir. Nomor ka? Mbak pergi आं बंफांसेआव बोखोनोसै बंफांसेआव बोरै आंखौ बनाय गारा मेथाइ बोरै मोनसे बोरै बचाव आंखौ गारा खाजोब्बाय सिङाव दोङो गारना खारजोब्बाय सालाफोरा दैमायाव गारना थांबाय ओरैबायसा लास्टआव थाला एबार सिख्ला होननायखौनो खालाम साला बिदि लाइन मारिनानै आंहा सेस जाबाय नुबासो आंखौ दा बिदि मानो गेदेर टेनिस नुबाय आं